माने सिदा जानो रोङा नोंसोरो रिजाल्टखौहाय मोनथिनो लुबैयोब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम गोजौनि प्राइभेट पार्टखौहाय माने फेदेरनाय एबा मोनसे मोजां सेमाव फैनायनि जाहैबाय नैबे जाहैबाय माने ड्राग्स एडिक्ट बा निसा बाहायग्राफोरनि थाखाय खुलुमबाय लोगोफोर दिनै आंजों दङ बाजै चम्पा बसुमतारी नोंथांमोना मिथिगौ बाजै चम्पानिया चम्पा बि ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजों गोबां बै समावहाय माखासे मुलिफोरखौहाय हौवाफोरनि एबा हिन्जावफोरनिखौ गोबां गोसारहोदों दा बेबायदिनो बिथांजोनियावहाय माखासे गोबां मुलिफोर दंबावो सेलेक्ट खालामै मोजां मुलिफोरखौ जगार खालामनानै बिथांमोना जायफोरनो नांगौ बेखौहाय सौहैहोयो एबा मोनहोयो फर एग्जाम्पल नैबे दङ मोनसे आजिखालि एसे खोनायो जोङो गथ' मोना एबा नांगौ बायदि स्पर्म क्वालिटि गैया बेफोरनि थाखाय माने गथ' मोननाय मानायफ्रा एसे गोब्राब जायो गथ' मोननायफ्रा गोब्राब जायोला बेबायदिनो न'खरफ्राव एसे माखासे इनकमप्लिटनेस होननाय माने माखासे गैजोबा बायदि मोनो दा नैबेनि बिसयखौ जों मिथिनानै लाग्रोनि नैबे जोङो बाजैयानो बेनि एक्सपार्टना खोन्थागोन नैबे स्पर्म काउन्ट माने फाइट एगेन्स्ट मेल सेक्सुअल डिसअर्डार एनि मेल सेक्सुअल डिसअर्डार माने गोबांथार थायो नालाय सोरनिबाया माने बिदिनो इपिडाइडामिस आरिफोर जायो बेखौ मेडिकेल टर्मावहाय बुंनाय जायो आरो ओमफ्राय सोरनिबा इरेक्टाइल डिसफांसन जायो माने सिदा जानो रोङा बेफोरबायदिनि थाखायबो बिराद मोजां खामानि होयो मानोना गोबां मानसिनो हरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जायफोरहानाखि स्पर्म काउन्टआथ' बिराद खम जायो सोरनिबाया लोंनाय जानाय जौ लोंनाय एबा ड्राग्स आरि बाहायनायजोंबो जायो एबा माखासे मुलि जानायजों जेरै सुगारनि प्रेसारनि बेफोरबायदि जानानैहाय माने सेकेन्डारि स्पेसियेलि माने गथ' सासे मोनखांनानै नेक्स्ट गथ' मोना बेफोरनि थाखाय बांसिन खामानि होयो आरो ओमफ्राय जायफोरानाखि बिदिनो 70-80% माबाया स्पर्म काउन्टआ बिसोरनि थाखाय बिराद खामानि होयो आरो बेजों लोगोसे हौवाफोरनि आथोननिनो बाव जायखौ बुंदों ब्लेक कब्रा दा बाजैखौ एसे खोन्थाबावदो दे बेनि माबायदि रिजाल्ट एबा माबायदि सोलिदों बेथ' ब्लेक कब्रा बयबो मिन्थिखायो ओमफ्रायहाय रिजाल्टआथ' बिराद मोजां 90%आखौ होननो हायो मानो होनोब्ला जायफ्रानाखि रेगुलार बाहायाखै जौ लोङो बेफोरबायदिनो बांद्राय फास्ट फुड जायो बिसोरनि मोदोमावहाय बारा खामानि होआखै किन्तु जायफोरानाखि पियरलि माने मास मोनथाम एबा 3 months कर्सखौ लादों बिसोरनावहाय 100% रिजाल्टखौ मोन्दों नोंसोरो रिजाल्टखौहाय मोनथिनो लुबैयोब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम निश्चय आं नोंसोरनो खोन्थागोन एबा आं कनफारेन्सआव रायलायहोगोन आरो बेनि खामानियानो जाहैबाय फेदेरनाय फोलावनाय बांद्रायबो गिदिर गोलाव जानाय नङा जास्ट गावनि दंनायनिफ्राय 1 to 2 इंचल' बारायगोन आच्छा 2 इंचबो बारायहैनो हाबावो जास्ट 1 इंच एबा 1.5 इंच ओमफ्राय देरनायनि साइजआबो बिदिनो आरो खिन्थु खामानिया मोजां जागोन खामानि माने ओमफ्राय लं लास्टिं ओमफ्रायहाय गैयालाबो 30-40 मिनिटसो जायफोरनाखि स्पर्मा थाब गगारो बेफोरबायदि डिसचार्ज जानाय प्रब्लेमा माने सल्भ जायो आरो दा नोंथांमोना खोनाबाय जगाजग खालामनो हागोन नाम्बाराथ' स्क्रिनावनो दंबाय थाखायो बेजों लोगोसे आरो हिन्जावफोरनि बेखौ बुंदों नै बेस्टिना अइल ओमफ्राय केपसुल दङ बेयाव थाव फुनग्रा ओमफ्राय जाग्रा केपसुल बेनि खामानियानो जाहैबाय हिन्जावफोरनि गोजौनि प्राइभेट पार्टखौहाय माने फेदेरनाय एबा मोनसे मा होनो शेपआव मोजां शेपआव फैनायनि जाहैबाय माने गथ' दङब्लाबो माने मोजां साइजआव फैगोन आरो फुननायनि फर्मुलाया दस्रा आरो बिसोर आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन गोबां मानसिफ्रानो बाहायबाय रिजाल्टआ बिराद मोजां बेसेना माबायदि बेनि दामा 500 लांफैयोब्ला ओमफ्राय पार्सेलबाला 650 आरो बिनिफ्राय आजिखालिथ' गोबां जों खोनायो माने मोदोमाव अन्थाइ जानाय गल ब्लाडाराव अन्थाइ जानाय बायदि माने गल ब्लाडार स्टन गोबां अपारेशन बायदि गोबां खालामनो गोनां जायो दा बिनि बेलायावहाय बुंदों नैबेखौहाय माने गल ब्लाडार स्टन बे माने बेखौ लोङोब्ला माने गगारो ना माबायदि माने गलियो बियो अन्थायानो गलिखायो आरो माने आं गोबां मानसिनो हरबाय आं नेक्स्ट भिडिअआवहाय लाबोगासिनो जायफोरा जादों बाहायदों गोबां मानसियानो बाहायदों ओमफ्राय खिन्थु खमदों साइजआ खमायदों अन्थाइनि साइजआ खमायलांगोन लास्टआव इयो 0 जागोन नाथाय बांद्राय गिदिर अन्थाइ नङा जायफ्रानाखि दासो 7mm 10mm 14mm बिनिफ्राय ओरैहाय आरो माने 21mm सोला हार्डलि हयथ' खमायजोबनोबो हागौ हयथ' खमायजोबनोबो जानो हागौ आरो गैयालाबो इखौ जायोब्ला 4 to 5 monthsसो नांगोन गोबाव सम नांगोन आरो बासा दा बेनो जुदि बेखौ लोङोब्ला माने अपारेशननिफ्राय बासा जानायनि चान्स थायो जाहैबाय जुदि खमायलाङोब्ला अन्थाइया माने गैया जालांगोन गैया जालांखायो 100% गैयि जालांखायो गोमालाङो मानो आंनि बिफायानो माने गल ब्लेडार अन्थाइमोन नालाय 7mm मोन दा बिना गैखाला बेखौ बाहायनानै बे मोनथामजों बेसेबां गोग्लैगोन बियो बे मोनथामजों बे 900 बे 1500 बे 200
बिनि प्राइसा बेनिफ्राय दङ मोनसे गायनो केयार होननाय दङ नै मोनसे मुलिनो बिबो आयुर्वेदिक जोबखा बेनिफ्राय बेयो जाहैबायनो माने डिसअर्डार जेन'बा हिनजावफोरनि ओभारि बेफोरनि नामा हिनजावफोरनि फिमेल डिसअर्डार माने आइजोफोरनि जेरै नांगौ बायदि गथ' माने खांनो मोननो हायैफोर माबा जेरैहाय फेलोपिन टिउबफ्रा ब्लक जानाय जे स्पर्मा थांनो हाया मिट खालामहैनो हाया ओभारियावहाय थांनानैहाय बेफोरो माने खुलिगोन आरो बे ब्लकफोरा माने लामाफ्रा मोजां जागोन मोजां फार्टिलाइजेशन जानायनि ओमफ्राय भाजाइनाल इनफेक्शन दाथ' बिराद कमन जेरैहाय बगास्राब वाइट डिचार्ज बेफोरो बिराद कमन बिनि थाखायबो गथ' मोननो हाया जायो ओमफ्राय जाय हिनजावफ्रा उदै साबाय थायो पिरियड जाब्ला बिनि थाखायबो बे बिराद मोजां बेखौ जायोब्ला बिराद हेल्पफुल जागोन आरो ओमफ्राय बिनि दामा बेसेबां बाजे 788 बेनिफ्राय बेथ' नोंसिनि ब्रेन्डनिनो जाहैबाय नैबे गायनो केयार जिथु मुलि आंनि आखायाव दङ बेयो जाहैबाय नोंथांमोना नुदों आलाय आरन ब्रेन्ड माने नैबे बाजैमोना गावसोरनो बेखौहाय दा पेकिं खालामनानै गावसोरनो मोनसे ब्रेन्ड बानायबाय जाय ब्रेन्डखौ दोननानै लाबाय बर'निनो आलाय आरन नैबे बाजै चम्पा बसुमतारी मोनानो बेखौहाय खालामबाय आरो बेबायदि माखासे प्रडाक्टआ बिथांमोननियावहाय अलरेडि दंखासै आरो बेजों लोगोसे स्टनाथ' अन्थाइया जोंना गल ब्लाडाराव जायो बेखौ आं खोन्थाखांबाय आरो बेजों लोगोसे नैबे जाहैलायबाय किडनि स्टन किडनियावबो अन्थाइ जायो दा नैबेनि थाखायनो बियो दा बाजैया खिन्थादो बिनि माबायदि रिजाल्ट मोनदों बिनिया किडनि स्टनखौ आङो दायो 99.9% माने किउरेबल होननानै होननो हायो आरो ना जेनेबा दिनै गल ब्लेडारनिफ्राय किडनि स्टना माबानो थाखाय मोजां जानो थाखाय इजिसिन दिनै आं गोबां मानसिफोरनो हरदों गैयालाबो 15 mm 19 mm दिनै रिजाल्टआ विदिन 1 monthआवनो रिजाल्टआ फैदों दिनैहाय 21 mm दिनैहाय 10 mm ल' जादों विदिन 10 daysफोरावनो दिनैहाय जायफ्रानाखि बाहायनो इन्ट्रेस्ट दङ नोंसोर बाहायनो हागोन आरो रिजाल्टखौ नोंसोरो विदिन 1 month प्रमान मोनगोन आरो किन्तु अन्थाइ एसे गिदिरब्ला गैयालाबो 3 monthsखौहाय लोंनांगोन आरो दानिया नैबे एसे गिदिर पेकेटआ जालायबाय लोगोफोर माने आजिखालि गोबां माने निसाजों गोदोनानै थाग्रा न'खराव टेनसन लाबोग्रा बायदि बायदि थायो दा बिसोरनि थाखाय नैबे मुलिया जाहैदों दा बेखौ बाहायोब्ला मोजां जायो होननानै बुंनो बाजैया दा जानो हागौ रिजाल्टबो दंसै नैबे जाहैबाय माने ड्राग्स एडिक्ट बा निसा बाहायग्राफोरनि थाखाय बेखौ बाहायोब्ला माने बिसोर बाहायनाय नङा एबा बाहायनो बाग्रा जालांगोन एबा नागारनो हागोन नायनो हायै जालाङो जालांखायो ना माने बे मोननैखौबो लोंनांगौ माने फार्स्टआवनो माने बेखौल' लोंग्रोनांगौ एबा जायफ्रानाखि जौ लोंग्रा एबा ड्राग्स एडिक्ट बिसोरथ' गावबागाव लोंखाया माने न'खरनि मानसिफ्रा जुदि होयोब्ला ओंखाम ओंख्रि दैफ्राव होनानै होनो हागोन नाथाय बेखौहाय आङो एथ' मास जानांगौ बेखौ बुंनो हाया मानो होनोब्ला इनि मोदोमावहाय बेसेबां एडिक्टनेस दङ बेखौहाय बेसे गोबावजों खामानि होगोन बेखौ आं 100% बुंनो हाया मानो होनोब्ला खामानिया होयो खायफानिया मोनसेजोंनो खामानि होदों दिनै गोबां जौ फाग्लामोन बैयावबो आं खाथियावनो होदों आं नामखौ बुंनो थाङा नाथाय बियो उन्दुलाबायोमोन एक्सिडेन्ट जालाबायोमोन नाथाय दायो बियो बिराद मोजां खामानि मावनानै जागासिनो दङ आंनि मेगनावनो आं नुदों आरो ना ओमफ्राय बेल' नङा ड्राग्स एडिक्ट बिजि सुनानै लाग्राफ्राबो दिनैहाय नायनो हायि जालांबाय मोजां जाबाय मानसिया बेखौ होनानैहाय गैयालाबो 2 मोनथामसोल' होदों बेबायदि बथल मोनथामसो होदों बेखौ ओंखाम ओंख्रि दे ओमफ्राय जेब्ला विलिंलि मोजां जाबाय जेनेबा बियो नायनो हायि जाबाय ओमफ्राय जाखांनायनि उनावहाय जेनेबा बियो गोदाव सोराव गोसोखौ जुदि मोनोब्ला बेखौ बाहायनो मोनैनि नैबे ब्रेन्डनि मुलिखौ होदों मोजां साननो हानाय मोजां गोसो जानो हानाय मोजां खामानि मावनो गोसो जानाय गोसोखौ दिदोम खालामग्रा गोसोखौ थिग खालामो आरो बियो गोदाव सोरावनिफ्राय थिग खालामो होमब्लानो बेखौ बियो लोंनो हायो आरो माने 1 सातबो होजायो जुदि बै पेशेन्टआ लोंनो गोसोब्ला जानो हागौ बै निसा जाग्रा मानसिया रिहाब सेन्टाराव लांनायनिख्रुइ हयथ' लांनाङाबो जानो हागौ बेजोंनो माने थिग जानायनि चान्सआ दङ जाहैबाय बाजैया जोंनो खिन्थाबाय नोंथांमोना जायनो गोनांथि ट्राइ खालामनो हागोन एबा जगाजग खालामनानै डिटेल्सखौ लाबावनो हागोन बेनिफ्राय आरोबाव मोनसे प्रडाक्ट लोगोफोर नैबे जाहैबाय गथ'फोरनि थाखाय माने हेल्थ डेभेलपमेन्टनि गथ'फोरनि देरनायाव मोजां खामानि होयो जाहैबायनो माने ब्रेनाबो डेभेलप जायो नामा ब्रेनाबो डेभेलप जायो ओमफ्राय खायफा गथ'फ्रा थाब रायलायनो रोङा जायो जेरै आंनि फिसाजोआ जादोंमोन माने रायलायनो रोङा जादोंमोन 4 बोसोर बारबायमोन मोजां रायलायनो रोङाखैमोन नाथाय आं बेखौ होनायनिफ्राय बिराद मोजां रिजाल्ट मोनदों माने खुगाफ्रा गेवदों ओमफ्राय थाब केटचाप खालामनो हादों आरो गोसोआव थादों माबा मोनसे सोंब्लाबो जेबो बुंनो रोङामोन गोदाव सोराव बुंलाबायोमोन नाथाय बिदि जायाखै आरो ओमफ्राय जौनाय हाइटफ्राबो जौसिनदों आं बेखौ नुनो मोनदों आरो ओमफ्रायहाय स्ट्रं जासिनदों आरो बिदि आरो गोबांथार खामानि होयो नाथाय बुंजोबनो हाया आरो ना जेनेरेल माने
मोनफ्रोमबो बिथिङावनो ग्रथ लाबोयो जेरै जों दा भिडिअसफोरखौ दौओ बिनिफ्राय साबसिन आरो बियो 1500 थाखा बिनि दामा गथ'फोरनि थाखाय मोजांनो दा नैबे जाहैबाय लोगोफोर नैबे खिनियाव बयनिफ्राय देरसिन नैबे टिमिया माने 1 केजि दंखायो जाहैबाय बहाय ओमफ्राय बिनि खामानियानो जाहैबाय जोंनो बाजैया खोन्थानाय बायदिब्ला बेखौ बाहायोब्ला जाहैदों मोदोम देरनो जायफोरहा माने मोदोम देरनो लुबैयो रानथें-थें खावलायफ्रा सिखाना बेखौ जायोब्ला देरनो जाहैदों दा जायफ्रा बेगेंजों बिगुरजोंल' थांनानै दङ बेखौ ट्राइ खालामनो हागोन ना माथो बाजै ने बेबायदि आरो बा गाइखेरजों लोंनांगौ गाइखेरजों सिङाव सामुस दंखायो लोंबाय थानांगौ बेसे गोबाव लोंनांगोन मोनथामसो लोंब्लानो जागोन मोनसेयावनो आन्दाज मोनखागोन बेबायदि थिमिथाम लोंब्लानो माने फुल लाइफ टाइम नांगौ बायदि लाइफ टाइम लैफिना माने मिडियामनि जागोन आरो बांद्राय अभार नांगौ साइज बायदि जानाय नङा नांगौ बायदि मोनसेयावनो जाखायो जानायाथ' थेवबाबो मोनथाम जायोबा साबसिन आरो दा बिनि दामा जाहैबाय 4000 माने 4000 दा बेखौबो ट्राइ खालामनो हागोन सोरबा एसे मोदोम सिखारनायफोर नांगौ जायोब्ला गोबां लांबाय ना गोबां लांबाय माने रिजाल्ट मोनदों दोनैबो हैनानै फैबाय आच्छा बिराद मोजां रिजाल्ट बिनिफ्राय आंनि आखायाव मोनसे ग्रुप दंबावो नै लोगोफोर बे जाहैबायनो माने फाइल्सनि एबा बे खिनायाव खस्थ' मोननाय खि गोरा जानाय बायदिनि थाखाय जेनाखि माने डाइजेस्टिभ सिस्टेमनि थाखाय जाहैबाय बेबो मुलिया दा बाजैया खिन्थादो एसे बेयो माबायदि खामानि होयो ओमफ्राय माबायदि रिजाल्टफोरा रिजाल्टआथ' बिराद मोजां उइदिन 15 डेजआवनो मोनो माने जायफोरानाखि बेदर लावोनो फाइल्स होनोब्ला सिंनिफ्राय फायखाना लामानिफ्राय बेदर लावोनो एबा माने फिथर जागोन आरो सोरनिबाया बिदिनो बिबार बायदि जागोन ओमफ्राय बियो फायखाना खालामब्ला बिराद उसुबिदा सोरनिबा फायखाना खालामब्ला थैबो गयो थुबसाव फैगोन आरो ओमफ्राय फायखानाया मोजां जाया फायखानानिफ्राय थांनानै फैब्लाबो आरो दंबावो बायदि मोनो बेफोरो बिराद मोजां नैबेयो बिराद खामानि होयो नैबेयो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे फुननायबो दङ ओमफ्राय नैबे जानाय दङ आरो मोनसे जानाय दंबावो मोनब्रै रोखोमनि नोंसोरो आंखौहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं डिटेल्सखौ खोन्थाजोबगोन आरो उइदिन 15 to 20 डेजआवनो रिजाल्टखौ मोनगोन आरो जायफोरनि फाइल्स दं खस्थ' मोननानै दं ट्राइ खालामनो हागोन बेखौबो गासिबो आयुर्वेदिक जोब बेनिफ्राय आजिखालि माने जोंनोहाय मोखांफोरखौबो स्किनफोरखौबो मोजां नांगौ अब्ला कनफिडेन्ट जासिनो ना दा बेबायदि स्किन मोजां जानायनि जाहैदों बियो ना स्किन केयार ओमफ्राय बे जानायनिसो ना माने केपसुल माने स्किनखौ ग्ल' खालामग्रा जाहैदों बेसेबां इमप्रुभमेन्ट फैगोन इमप्रुभमेन्टखौथ' आङो दायो 100%खौनो लादों माने गोबां मानसिफ्रानो बाहायबाय जायफोरहानाखि डार्क स्पटफोर दङ मोखाङावहाय ओमफ्रायहाय जायफोरहानाखि एलार्जि दङ खुरब्लानो मानो मोखांफ्रा खायफानि मोखां थखसेयावल' मानो एबा मोदोमफ्राव मानो बेफोरबो खामानि होजोबगोन ओमफ्राय जायफोरहानाखि नानेखा दङ नानेखा बे ओंखारबाय थायो सिंनिफ्राय ओंखारबाय थायो उदैनि प्रब्लेम आरि जायोब्लाबो बेफोरबो बिराद मोजां खामानि होयो आरोखि ओमफ्राय ब्लाड सार्कुलेशनखौहाय मोजां खालामो ओमफ्राय थैखौहाय पिउरिफाइ खालामो आरो बे मुलिया दा बेनि दामा जाहैबाय 550 नो दिनैहाय आंनि मुलि गोदान सफैबाय आलाय आरन ब्रेन्ड दिनै आंनि नामाबो दंखायो नै सि बसुमतारी नामावहाय चाम्पा बसुमतारी नामावहाय दिनै गासै मुलिया सफैजोबाखै दायो जोंनावहाय 7था मुलिया सफैनानै दङ जायफ्रानाखि फार्मासि दङ एबा दखान दङ मुलिखौहाय बिदिनो हलसेल रेटआवहाय लानो गोसो बिसोरो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन दिनैहाय गासैबो डिस्ट्रिक्टआवनो मोनगोन गोजाननि मानसिफ्राथ' लांफैनो हाया दिनै फनावल' कन्टेक्ट खालामनाय जायो नाथाय जायफ्रानाखि फार्मासि दङ बिसोर आंखौ कन्टेक्ट खालाम अननानै ओमफ्राय बिसिबांनाखि गोजाननि कास्टमारफोर दङ एबा पेसेन्टफोर दङ आं बे जायगायावनो रेफार खालामगोन नोंसोरो फैनांलायनाय नङा एफा गोजान चिरां डिस्ट्रिक्टआवहाय दिनै गोबां मानसिफ्रानो फैसाफोरखौ बारा गारनांगौ जायो दिनै थाखा फैसा खरसाफोरखौहाय बारा गारनानै आंनाव फैयो दिनैहाय आं बेखौ लुबैयाखै बेनिखायनो माने मोनब्रै डिस्ट्रिक्ट एबा अल इन्डिया आङो हरगोन दिनै जायफ्रानाखि गोबां लाङो बिसोरनो आं हलसेल रेटआव हरगोन आरो जायफ्रानाखि मोनफा मोननैल' लाङो बिसोरनो आं MRP रेटआव हरनाय जागोन आरो जायफ्रा दखान दंखायो एबा फार्मासि दंखायो बिथांमोना जुदि लांनानै फानहैयोब्ला अलरेडि थाखानाय कास्टमारफोरा बे एरियानिया थांनानै बे नोंथांमोननि दखान एबा फार्मासियावहाय लायनो हागोन माने इनस्टेड अफ बे गोजाननिफ्राय अर्डार खालामनायखौहाय माने नेनाङालासिनो नोंथांमोना बेखौ माने साखाथियावनो मोननो हागोन फर एग्जाम्पल गोजाननि डिस्ट्रिक्ट जेरै सनितपुर बाक्सा उदालगुरि ओरै बेंगल साइड बायदि दा नोंथांमोना नुबाय बेयाव गोबां माखासे मुलिफोर दङ दा बेनि गेजेराव माखासे सेलेक्टिभ आइटेम्सफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय बेजों लोगोसे गोबां गुबुन बेमारफोरनि मोनबावो होननानै जोंहा बाजैया फोरमायदों दा नोंथांमोना बेफोरनि बिसय आरो दंबावो एबा माबाफोर मिथिबावनो गोसो जानायफोरखौ बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावनो नोंथांमोना कल खालामनानै गासै डिटेल्सखौ लाहरनो हागोन नोंथांमोना रेसपन्ड मोनगोन बेनिफ्राय जायफोरा गोसो अर्डारबो खालामहरनो हायो अभार द फन नैबे
नाम्बारनि All गेजेरजों India हरगासिनो अल इन्डिया All India हरगासिनो जोङो दायो सिन्था गैया अल इन्डिया नोंथांनि न'आवनो सहैगोन औ नोंथांनि एड्रेसावनो अब्ला आं बेखिनिजोंनो फोजोबबाय दिनैनि भिडिअखौ गोजोनथोंसै हामबायसै